खुलुमबाय रायजोफोर दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं लन्थिबारिनि जिथुनाखि थांनाय 5 बोसोर इउपिपिएल सरकार थानाय समावहाय जानाय जिथुनाखि गभर्नमेन्ट डिग्री मडेल कलेज बेयावहाय दिनैहाय बारग' बिटिसिनि चिफ अर्थात रायजो सभानि एमपि प्रमद बर' सारा हरखाबै नुजाफैदों। दा मा उद्देश्य लानानै बेयावहाय नुजाफैदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। ओरैहाय नै फरायसाफोराबो रेडि नेनानै दङ सारखौहाय। दा फाइनालि साराबो सफैखाबाय, आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांनि, नायलांनो हागोन। बेबायदिनो थांनाय 5 बोसोराव बे निसिमा हालामाव गोबांथार जौगानाय खामानिफोरखौहाय मावलांदों। दा थिग नैबे मडेल कलेजखौबो मावनानै होलांदों। मानो होनना बुङोब्ला बेयावहाय दायो गोबां फरायसाफोरानो ओंखाम गुसु जानानै लायस'नानैब्लाबो माने फरायनो हासै आरो दा जोबोद गोजोनथाव खौरां। दा सारा सफैबाय, आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ, नायलांनो हागोन आरो। लोगोसे गोबांथार बे ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल नेताफोरबो दंफैयो। लोगोसे ओरैहाय सारा सहैबाय नै। ओरैहाय जयन्त सारबो दंफैयो एमपि। दा गोबां फरायसाफोरा नै बे मडेल कलेजाव फरायनानै सोलोंथाइ लागासिनो दङ आरो जायगायावनो बेबायदिनो फरायनो मोनबाय, गोजोनथाव खौरां आरो। नङाब्ला गोबां गैयि थाखोनि मानसिफ्रा गोजान गोजानाव दोननानै सोलोंथाइ लाहोनो थाखाय प्रब्लेम जायोमोन। दा गोजोनथाव खौराङा बे जायगायावनो जोङो मोननो हादों आरो। दा जोबोद मोजां आरो नै नायदो, सिगांबो भिडिअफ्रावबो नुखाबाय जानांगौ। बैथिंजायबो दङ गोबां बिल्डिंफोर बिदि आरो। दा नै सारजों मोनसे सावगारि सेबखांदों फरायसाफोरा। दा बेबायदि आरो। पान्डुगुरिनि ब्रिज बेबो मावजानाय जाबाय नै। दा बेखौबो नायदों एसे नै। माने बे ओनसोलनि गोबांथार खस्थ' जायोमोन आरो बे दैखौ बारनो थाखाय। ओमफ्राय दा बे दैया ब्रिज जानानै बे ओनसोलनि थागिबिफ्रा माने बिराद मोजां हान्थिनो हासिगोन आरो। नङाब्ला बे दैजोंहाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन आरो नै। दिनैहाय एसे गिदिंफैदों बे ओनसोलफ्राव। दा बिदि आरो। दा नै बेबो दलाङा कमप्लिट जाबायानो आरो बिराद मोजां जादों मथा मथि। ओरैहाय बे आदामोनानो मावदों ने? औ जोंनो मावदोंमोन। इउपिपिएल गभर्नमेन्टआव
प्रमद बर' सार हरनाय दालांमोन बियो जोंनो मावदों आरो कमप्लिट जाबायानो दा नोङो सालायनो मोनफिनबाय गारि बेजों ने आंनो सालायनो मोनबाय दा दिनैहाय नै प्रमद बर' साराबो दं ओमफ्राय ओरैहाय MP जयन्त साराबो दं बिराद मोजां जाबाय खिन्थु लामाया नै दा खुनु प्रब्लेम गैला आरो सिगांथ' बिराद खस्थ'मोन बे लामाजों बेबो डाइरेक्ट सेसा बाजारसिम सीसी ब्लक जाबाय मा डाइरेक्ट सेसा बाजारसिम सीसी ब्लक लामा बेयो आदसा दा बिदि आरो माने जोङो रायजो राजानो जौगानाय नांगौ जिखि सरखार फैया मानो जों जौगानायखौसो नांगौ नालाय दा जौगानांगौ आरो आं बेखौनो आंनि धोरोमनिफ्राय आं सानो दा मोनफ्रोमबो जोंनि गामि ओनसोलफ्राव गोबां गोग्लैसोनानै थानाय जायगा दं बेफोरखौ नायबिजिरनानै जिखिया सरखार फैया मानो जौगानाय खामानिखौ मावनांगौ आरो दा मोजां मोनदों गोबां थांनाय सरखारावबो गोबांथार बे ओनसोलावहाय जौगानायनि खामानिफोरखौ मावफैदों मावनानै होलांदों सरखाराथ' बिदिनो दिनै बै फैगोन गाबोन बे फैगोन ने खुनु बुंनो हाया सरखारा खिन्थु डेभलपनि खामानिखौ मावनांगौ जेखि जाया गभर्नमेन्ट फैया मानो मावनांगौ बे आरो माने सरखारा खुनु गोरोन्थि गैया मालाबा बै फैगोन मालाबा बे फैगोन आरो